लोरगि थियेटार हानजाया दिनैनिफ्राय 20 साननि सेल्फ एडुकेशन फेमिली एन्ड ससाइटिनि सायाव मावबादा हाबाफारि लादों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय थेङाफारा गुदि फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे मावबादायावनो गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ बाहागो लाहोनानै फरायसाफोरनो सेल्फ एडुकेशन फेमिली एन्ड ससाइटिनि सायाव फोरोंथाय होगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि सिगांनि समनिफ्रायनो बे लोरगि थियेटार हानजाया गोलोम बोथोरनि बन्द समफोराव बेबादिनो मावबादा लाबोबाय थादों होननानै मिथिहोदों लोरगि थियेटार हानजानि मावथि बिथांमोना। बेबादिनो देग्लायबो कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय थेङाफारा गुदि फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरा गोलोम बोथोरनि बन्द फोसावनायखौ नोजोर होनानै लोरगि थियेटार हानजाया फरायसाफोरखौ 20 साननि फोरोंथाय होनाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय। गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननि निउस चेनेल पर्टेल निउस चेनेल नोंथांमोनखौ आङो बरायग्रोबाय लोरगि थियेटार ग्रुपनि जानानै। दा आङो बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांमोननि सोंनाय बादियैनो दा लोरगि थियेटार ग्रुपआ सामार भेकेसनाव दा वर्कशप लादों। दा बे वर्कशपआ जों दिनैनि गोदान बाथ्रा नङा। जोङो लोरगि थियेटार ग्रुप जोनोम जानायनिफ्रायनो जोङो लाबोबाय थानाय जायो सामार भेकेसनफ्राव, जाहाथे जोंनि गथ'फोरनि थाखोमानानै थानाय टेलेन्टफोरखौ जों बख'नो हायो। दा रोंगौथि गथ'फोरनाव बयनावबो थायो। दा दानि गोदान एडुकेसन पलिसियावबो माखासे एक्टिभिटिसा दंखायो, गोबां जे एक्टिभिटिसखौ जों खालामखायो। दा बेफोरो दा हाबलांगासिनो दङ। दा जोङो थियेटार इन एडुकेसन बे प्रसेसजों खामानि मावनाय जायो। थियेटार इन एडुकेसन TIE होनना बुङो बेखौ। दा बेनिखौ बेवहाय जोङो सेल्फ फेमिलि एडुकेसन एन्ड ससाइटि बे मोनब्रै टपिकखौ बेस खालामनाय जायो। आरो बेवहाय जों इम्प्रभाइजेसनखौ फोरोंनाय जायो, पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट गथ'फोरनि, आरो बेवहाय स्ट'रि टेलिंनि सायाव जों खामानि मावनाय जायो, क्राफ्टनि सायाव खामानि मावनाय जायो, ड्रयिं पेन्टिं गासै एसेबासो टाच खालामलांजोबनाय जायो आरो। मानो होनबा बे 20 सानाव एसेबां जेबो एक्सपार्ट जाथारगोन बे नङा आरो। थेवबाबो गथ'फोरनि एसेबाबो थाखोमानानै थानाय बा जाय मानसिया गुबुनजों जाय गथ'फ्रा साहस गैया जायो बेफोरखौ एसेबाबो साहस जाहोनो हानाय जायो आरो। दा बेफोरखौनो जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि एरियायाव जों थालांनाय, गुबुन जायगायावथ' बिराद डेभेलप खालामलाय गोबां प्रत्येक बोसोरावनो लायो। आरो मालाय वार्कशप बै सामार भेकेसन जानायनि मास मोनसे मोननैनिफ्रायनो खबर लाखायो गार्जेनफ्रानो वार्कशप जागोन ना जाया एबार। दा गोबां बुरजा फिस लायो, 2,000, 3,000, 5,000 गाहाम फिस लायो। नाथाय जोङो जोंनि बर' समाजाव जोंनाव दासिमबो गोबाङानो फरायग्राफ्रा बा सोलोंसाफ्रा गासिबो फैसा होनो हानायनि केपासिटियावबो थाया नालाय, जाहाथे जों बेखौ गोसार होग्रोनायनि थांखि लादों आरो। मोजाङै गोसार होग्रोलांनानै जों थांखियाव सौफैगासिनोबो दं, साक्सेसबो जाहांदों। दा जोङो बेहाय फिस लानाय जायाखै, गथ'फोरखौ जाहाथे सुबिदा होनाय जायो। मानो होनोबा फिस लायाबाबो जों सालायनो हानाय खार'ना बेहाय मोनसे कुइसन फैनो हागौ, जोंहा मारै सालायगोन। दा बेवहाय खार'ना जाहैबाय जोंहा लोरगि थियेटार ग्रुपआवनो निजा फोरोंगिरि दंखायो, जाय बिथांमोनहा जोंनि लोरगिनिफ्राय 6 सा जोंनि एक्टरफ्रा डिरेक्टरफ्रा बिथांमोना त्रिपुरानि नेसनेल स्कुल अफ ड्रामायाव फरायनानै पास आउट जानानै फैबाय, जायाव माने थियेटार इन एडुकेसननि कर्स होनाय जायो। दा बेवहाय जोंनि पास आउट जानाय टिचारफ्रा जाहैबाय गिबियावनो जोंना केशब मुसाहारि, बिथाङा जोंनि लोगोनि गायसनगिरि डिरेक्टर, आरो बर्थमान बे दा आथिखालाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट लोरगिनि। दा बिथाङाबो गावनि नाजानायावनो लोरगिनि ब्रान्च हिसाबै मोनसे चाइल्ड सेन्टारबो खुलिनाय जादोंमोन बैसमुरि बासबारियाव। दा बे माखासे उसुबिदानि थाखाय दोनथ'नाय दं, देग्लाय जागायफिननाय जासिगोन आरो। दा बेवहाय जोङो टाउनाव मोनसे चाइल्ड सेन्टार बानायबावनाय जागोन आरो। दा बानायनो हागोन, जोंहा अलरेडि फेकाल्टि दंखायो नालाय। दा 6 सानि गेजेराव दा दङ क'क्राझार थेङाफारानिनो दिदोम बसुमतारी, दा बिथां सासे, आरो लोगोसे दंबावो जोंहा दतमानि सासे समिरन ब्रह्म, आरो सासे पद्मबिल आफलागावनि पबित्र मुसाहारि होननाय, आरो बाक्सानि सानै दङ, सासे जाहैबाय बानसिं बसुमतारी मुसलपुर साइडनि, आरो दा सासे तामुलपुराव गोलैबाय आरो गरेस्वर साइडनि, दा बिथाङा सानसुमा बर'। दा बिथांमोना 6 साया जोंनिफ्राय बेफोर कर्सखौ खालामनानै फैबाय। लोगोसे जोंहा सिनियर माखासे आर्टिस्टफोर, जाय आर्टिस्टफोरा बिथांमोनाबो क्लास लानो हानाय एक्सपार्ट जाबाय आरो। बे गथ'फोरनि थाखाय लानो हानाय जायो नालाय, बेनिखायनो जोंहा बेखौ जों कर्स फिस लायाबाबो जोङो गावनि बावसोमनायजों वार्कशपफोरखौ खालामनो हानाय जायो आरो। जाहाथे जोङो आसा खालायो गार्जेनफ्रा जाहाथे बयबो गोसो होनानै बेवहाय बाहागो लाहोफैयो गावनि गथ'खौ। आरो गोबाङानो बुजिनो नागिरा, दा मा जागोन बाहायलाय, मा फिथाइ मोनगोन, माबा लाब जागोन नामा, मा जानोसै बेयाव थांनानैलाय, खिन्थु डाइरेक्ट मानो होनोबा बेखौ बुजिनो नागिरा गोबाङानो बुजायबाबो। दा जाय बिथांमोना फैयो, फैनायाव सानबा सानब्रैनि उनावनो बुजिनो मोनो दे, बेयो बिराद गोनांथार, जोंनो दरखारथार। जेब्ला वार्कशप जोबखांनानै गार्जेनफोरनि जों माबाखायो, बेवहाय मोनसे गार्जेन सेसनबो थायो दे जोंहा। जोङो वार्कशप जाफुनाय समावनो गार्जेन सेसन साननैनिसोनि लानाय जायो। बे गार्जेनफोरखौ जों गथ'फोरखौ बुजिहोनाय जायो, गथ'आ मा प्रब्लेम जायो न'खराव, सासे गार्जेनाबो बुजिनांगोन नङा होमबा। आरो गार्जेननि मा उसुबिदा जायो, गार्जेना मा खालामनांगौ, बे गथ'आबो बुजिनांगोन गार्जेननि सायाव। बेनिखायनो जोङो बे माखासे मोनसे जोंहा टेकनिक दं, माखासे बे सिस्टेमाव दंखायो नालाय जोंनि माबायाव कर्सआवनो। दा बे स्टाइलजों जोङो बे क्लासनि थ्रुयै बेखौ बेरखांहोनाय नाजानाय जायो आरो। दा बेवहाय
जोङो लुगैदों बयबो जाहाथे आवगैबोयो इयुनावबो जों लाबाय थागोन आरो सोरबाफोर जुदि सोलोंनो गोसोथारबा लोरगियाव जगाजग खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे दा जोंहा जोंनि गेजेराव नै बाहाय फोरोंगिरि हिसाबै पार्ट टाइम बाहाय फैगोन सुन्दरबननि वेस्ट बेंगलनिफ्राय सजल मण्डल जाय सिनियर नेशनेल स्कुल अफ ड्रामा निउ दिल्लीनिफ्राय पास आउट जानाय बिथाङा आरो बेवहाय बेजों लोगोसे जोंहा जागासिनो दं मैयानिफ्राय जानाय बाथ्रामोन दिनै बेखेवनाय जासिगोन दिनै 22 जुन खालि बेनिफ्राय 31 जुलाइसिम बेयो वार्कशप मोनसे गिदिर जागोन रेसिडेन्सियेल प्रडाक्सन ओरिएन्टेड मोनसे नाटक दिहुननाय जागोन बेनिफ्राय बे गिदिरफोरनिलाय बे वार्कशपआ जागोन लोरगि थियेटार भिलेजावनो जाय लोरगि थियेटार भिलेज माने लोरगि थियेटार मावख'आव जायाव जोङो लोरगिनि हाबाफारिखौ मावो बेहाय बे जाहैबाय बड'फा कालसारेल कमप्लेक्स सान्दामारि बेनि साखाथियावनो आरो बेनि सेरावनो दंबावो मोनसे बिनेश्वर ब्रह्म मांखरसालि दा बेवहाय जोंनि मावख'आ दिनै वार्कशपआ दिनैनिफ्राय जागायसिगोन बेवहायबो आरो बेवहाय फोरोंगिरि महरै नुजाफैगोन नैबे दा जाय बिथांखौ सारखौ बुंदों आङो सजल मण्डल सारा थागोन फोरोंगिरि हिसाबै बिथाङा 7 जुलाइसिम थागोन बिनि उनाव फैगोन जोंनाव जयन्त नार्जारिजों लोगोसे थाबावगोन जयन्त राभा होननाय सानैबो NSDN नेशनेल स्कुल अफ पास दिल्लीनिफ्राय ड्रामानिफ्राय पास आउट जानाय आरो दा जयन्त राभाया बर्थमान दिल्लीयावनो दङ बिथाङा सार्भिस मावगासिनो दं बेबो रेपेटरि सेक्सनाव आर्टआवनो ड्रामानियावनो मावगासिनो दङ दा बिथाङा फोरोंगिरि महरै फैगोन आरो 11 जुलाइनिफ्राय जोंनाव फोरोंगिरि महरै फैबावगोन सासे सिनियर थियेटार एक्टिभिस्ट एकदम सिनियर फोरोंगिरि मणिपुरनि एन जदुमणि सिं बिथाङा फैगोन बेवहाय जोङो फोरोंनाय जागोन एक्टिं फिजिकेल एक्सारसाइज ब्रिदिं इम्प्र'भाइजेसन थियेटार मिउजिक क्राफ्ट मास मेकिं प्रपार्टि मेकिं सेट डिजाइनिं खामानि बेफोर गोबां दङ जोंनि गेजेराव बे एक्सारसाइजफोर गासिबोफोरखौ जोङो बे वार्कशपआव लानाय जागोन आरो बेनि वार्कशपनि जोबनायथिंजाय मोनसे गोदान फावथाय जों लोरगिया दिहुननो नाजादों नोंथांमोना नुनो मोनगोन जुलाइ लास्टआवनो बे क्लजिं समाव नुनो मोनगोन दा बेखौ जोङो नोंथांमोनखौ बुंखानोबो सानदों जाहाथे बेवहायबो जाय बिथांमोना सोलोंनो गोसो बिथांमोना नैबे जोङो दिनैनिफ्राय जागायबायबाबो जोङो 1 थारिखसिम लागोन मानो होनोबा गोबाङानो फन हरनानै दिन्थिहरदों जे जोंहा माखासे प्रब्लेम दंथ'यो स्कुला दासो गरम बन्द मोनो माखासे परिखाबो जोबाखै बेबायदि खोथा बुंहरनायखाय जों 1 थारिखसिम एलाउ खालामगोन नाथाय बैनिया फिस लाखिदों जोङो मानो होनबा जों रावनिबो सेंसन बियाखै रावनावबो डनेसन बियाखै नालाय बेनिखायनो आरो रेसिडेन्सियेल बेहायनो थानाय जानाय गासिबो आरो फोरोंनायनि आरो जों टिचारफोरनोबो हरनांगौ बेनिखायनो बेवहाय 2,000 मिनिमाम फिस बे एकदम मिनिमाम जेराव माने गुबुन जायगायावबा 5,000 6,000 गाहाम लायो दा जोंनाव जों बे 2,000 मिनिमाम फिसखौ लाखिनाय जादों दा जाय बिथांमोना सोलोंनो गोसो बिथांमोना नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जा निउस नायनानै जाय भिउवार बिथांमोना जुदि खबर गोसार होनानै जुदि सोलोंहोनो हायोबा जोंनि माहारिनि थाखायनो लाब जागोन जोङो लुगैदों जों गुबुन माहारिनि स्टुडेन्टफोर फैस्लायस्लाय जोंनि माहारिनि स्टुडेन्टफ्रानो फैथों रोंथों मानो होनबा गोबां इउटिउबारफोर दं गोबां फिल्म गाग्राफोर दङ गोबां ड्रामा गाग्राफोर दं सोलोंनानै रोंनानै जुदि खालामोबा साबसिन कुवालिटि फैगोन आरो बेखौ जों लुगैदों जाहाथे भबिष्यतआव बयबो फैनानै जोंजों हेफाजाब होलायो सोलोंलायो जों एसे फोरोंनो मोननानै जुदि जोंहा माबा मोनसे बैसोर जोंनि सोलोंनानै थांनाया जुदि रोंगौथि मोननानै एक्सपार्ट जालाङोबा जोंहाबो नाम मोनसे जागोन जों बेखौनो लुगैदों जाहाथे जों बयखौबो खावलायो वार्कशपफ्राव बाहागो ला इयुनावबो लोरगिनि एक्टिभिटिसआव नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरो माबाफोर मिथिनो लुगैयोबा लोरगियाव जगाजग खालामनो हागोन लोरगिया फेसबुक पेजबो दंखायो लोरगि थियेटार ग्रुपबो ओंखारो आरो जोंनियाव वेबसाइट दं www.lergi.org बेयावबो वेबसाइटआव जोंनि डिटेल्स मोनगोन आरो लोगोसे माखासे जोंनि कन्टेक्ट नाम्बार थाहैबाय एनि खामानि पारफर्मिं आर्ट्सनि सेक्सनाव कालसारनि सायाव बा ड्रामानि सायाव माखासे डिसकासन खालायनोबा कन्टेक्ट खालायनो हागोन आंनि वाट्सएप नाम्बार दङ लोरगिनि सेक्रेटारिनि वाट्सएप नाम्बार 9954635442 बे नाम्बाराव जगाजग खालामनानै नोंथाङा एनि एडभाइस लानो हागोन बेखौनो बुंनाय जाबाय बयनिसिमबो आङो बे गोलोम बोथोरनि बन्द जिहेतु सारा जोंनि आसाम हादरावनो फ्लाड जेनेबा दैबानाजों लोमसाव जानानै दिनैहाय गोलोम बोथोरनि बन्दखौ जोङो गिबियै मोननाय जाग्रोबाय जिहेतु जोङो जुलाइ दानावसो मोनोमोन दा जोङो बेखौ 25 जुननिफ्राय फैगौ जुलाइ दाननि 25 अक्ट'सिम मोननाय जादों दा जोंनि बे गरम बन्दआव गोलोम बोथोरनि बन्दआव जोंनि बे 675 नं थेङाफारा गुदि फरायसालियाव मोनसे लोरगि थियाटार ग्रुपनिफ्राय जोंनाव बेहाय गथ'फोरनि मोनसे फोरोंथाइ बादा खुंनो नागिरदों बिथांमोनहा दिनैनिफ्राय 26
जुन 2022 मायथाइनिफ्राय फैगौ जुलाइ दाननि 15 अक्ट'सिम दा बे 20 सानाव बे गथ'फोरखौ गोलोम बोथोरनि बादा खुंनाय जादों। दा बेवहाय गथ'फोरखौ जेरैबायदि गावनि आखाइनि हाबाजों लोगोसे सोलोंथाइ होनाय माखासे हाबाफारि बेवहाय बिथांमोनहा रंजानाय आरो रंजा बाजायै बेखौ खुंफुंनाय जागोन, गान बाजोनाजों खुंफुंनाय जागोन। दा बेवहाय गथ'फोरनि गावसिनि रोंनानै थानाय सिङाव रोंनानै थानाय बे टेलेन्टफोरखौ बिथांमोनहा उलायगोन। गथ'फोरनाव बेसेबां टेलेन्ट दङ, बयनावबो टेलेन्टआ थायो। बे टेलेन्टखौ जोंनि जायफ्रा रोंगौथि गोनां जेरै नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय बिथांमोनहा नुजाफैदों। मोनसे दिल्लीनिफ्रायबो आरो त्रिपुरा आरो सासेया जाहैबाय बेंगलनिफ्राय। दा बिथांमोन साथामानो जोंनि बे गथ'फोरखौ बे दिनैनिफ्राय जाजेननानै फैगौ 15 जुलाइसिम बेखौ फोरोंनाय बादा होगोन। दा गथ'फोरखौ आं सान्दों बेवहाय बिमा बिफाया इन्ट्रेस्ट लानानै बेखौ मोजां मोनसे परिबेस दानो थाखाय दिनैहाय बेवहाय हाबाफारि लादों। आं बेखौ बेनि गाहाय फोरोंगिरि जानानै आङो बे टेङापारा गामिनि रायजो राजा आरो लोगोसे बे खाथि खालानि रायजो राजाखौ आङो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ बेयाव लानानै फैनानै जाहाथे बे सोलोंथाइखौ लाहोयो आरो गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे जे टेलेन्ट थानाय थाखुमानानै थानाय स्किलफोर बेखौ माने मोगथां महराव नुजाहोयो एबा बेजोंनो मोनसे गाव गावनि थांनानै थानायनि राहाखौबो इयुनाव लानो हायो। बेखौ आङो गारजेनफोरखौ खावलायबाय आरो गथ'फोरखौबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै खाथि खालानि गथ'फोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। सोलोंथाइजों लोब्बा थानाय बेफोर गासिबो मोनफा मोनफा मानसिनाव बे आखु थायो। बे आखुफोरखौ जोङो गोथों लामाजों थांहोनांनोब्ला बेवहाय जोङो दा सामार भेकेसन मोनबाय, गोलोम बोथोरनि बन्द मोनबाय, बेवहाय न'आव थानानै जोङो मबाइल टिभि बा मोनसे ओरैनो आलादिङा थानायनिख्रुइ जोङो बेबादियाव बे वार्कशपफ्राव फैनानै जुदि गाव गावनि गथ'फोरखौ लानानै फैनानै बेहाय सोलोंहोफैयोब्ला इडुकेसन होननाय वार्डआ जोबनो थाङा। बेवहाय माने सोलोंनांगौ, बे सोलोंथाइया जोंहा जोबनो थाङा। बे सोलोंथाइखौ जोङो मोगथां महर होनो बे गेलेनायजों लोगोफोरजों माने ज'यै जोङो बेखौ जुदि सोलोंलाङोबा गथ'फ्रा इजिलि माने गोरलैयैनो सोलोंनो हायो आं बेखौ सानो। मानोना जोङो गुबुन बोसोरफ्रावबो बेबादि जोंनाव सोलोंथाइ होदोंमोन, बे गथ'फ्रा माने आवगायदों आरो गाव गावनि बुंनाय आरो गाव गावनि सोलोंनो आग्रह जानायफोरखौ जोङो नुनो मोनदों बे सोलोंथाइजों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 848
6610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजग खालामनो हागोन।